बेसांखिनिखौ मोजां मोनो दाथ' जेसेबांब्लाबो जोंनि होननानै बुङो बर'लेण्ड होननानै बुंनायखौ जों माने बर' भुमि होननायखौ खोनानो मोनबायना सिगाङावथ' जेबो गैया सिगाङावलाय मा नों निउस पेपाराव सासे सानैनि दैमारि बसुमतारिनि टाइटेल ओंखारोबा दकाइट हिसाबैसो ओंखारोमोन नांनाय हारिनि थाखाय माबा मोनसे मोजांनि थाखाय निउस पेपाराव बर'नि दैमारि बसुमतारि सोरनिबा नाम ओंखारदोंबा दकाइट खालामना हमना लायबाय बेबायदिसो जेबो गैयामोन बेफोर गासैखौबो साननानै नाङाबा जाबाय होननानै बे न'आव गारनानै नांस्रानायानोसै आरो नांनायावथ' थैनाय थांनाया थागोन जेलाव हाबनानै थानांनायाबो थागोन बेनिखायनो दाबो जों जेलाव सिन्थाबो खालामनो दावहायाव जिखुनु जानो हागौ बिप्लब